हेलौ लोगोफोर, नै दिल्लीनि नाजारा गोजौ गोजौ बिल्डिं। गिदिर अफिस बिसोरो। गथ'फोरनि चिल्ड्रेन पार्क। Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. Hey, जोंना मोनानि नाजाराखौ नायदो, मोनानि भिउखौ माबादि लाइटिं जोंना। मोजां दा फाग्लाफोर, नै फटक लागासिनो आं नोंसोरखौ। दहायनि टेरेसाव फैफिनबाय आङो गोजौनि भिउखौ लानो नंनानै। गासिबो लाइटिं, जेरैबो लाइटिं जोब। Okay, bye. Good night.